हाय मु सुरेश नार्जारि आरो नोंसोर नायदों दिनैनि एक्चुअली टपिकआ बिदिनो लाइक फरायनायनि बारै होनो सानदों जायजों माने जेनेबा गोसोआव थायैखौ माने जेनेबाहाय गोसो नाङाना मालाबा मालाबा गोसोआव नांस्राया माने खोथाफ्रा लाइक फरायनायफ्रा आरो स' आं दिनै मोनसे टिप्स लाबोदों जायजों माने नोंसोर जेनेबा कनसेन्ट्रेट खालामनो हागोन फरायनायाव माने गोसो होनो हागोन बांसिननिफ्राय बांसिन गोसो होनो हासिगोन फरायनायाव स' मेन खोथाया बेनोखि लाइक जोङो बिराद जों खालि फेसबुक नटिफिकेशन्स एबा बेलेग बुस्थुफोर नायनो बिराद टाइम बिराद मोनोना बाट जों बेयावनो माने स्टुडेन्ट्स हिसाबै जों स्मल मिस्टेक्स खालामना गालाङो माने फिसा फिसा मिस्टेक्स खालामनो नाङो जोङो जायजों जोङो उनाव माने जेनेबाहाय फस्थायोखि लाइक आरे आं इदि खालामाबा मोजांमोन इदि खालामबा आं माथो दासिमबो मोजां फरायनो हागौमोन इदि सानो बाट आं होनो सानोखि लाइक ना नोंसोरो दानिफ्रायनो नोंसोर बेसेबां हायो गावखौनो गाव फोसाबनो सान आरो मोजांनिफ्राय मोजां जेनेबा फरायनायाव इन्ट्रेस्ट होसिननाय जा नोंसोरो दायो नाय आं बेस्ट आइडिया होनाय जायो जों माने नोंसोरो फरायनायाव गोसो बांसिन नांसिननाय दायो नोंसोर नाय फरायनाय जिरायनायाव माने जों फरायनाय जिरायहांबा जोङो बिराद साननाय फैयो खर'आव बे दसे फेसबुक नायनोसै नामा दसे मबाइल गेम गेलेनोसै नामा दसे बेलेग बुस्थु खालामथ'नोसै नामा एबा दसे लोगोफोरजों थांथ'नोसै नामा दसे बेरायनोसै नामा इदि होननानै सानो जों गोसोआव ना एबा जों थाथ'थोंसैलै दायो फरायथ'ला दाहाय फरायनानैसै दायोबाबोथ' गोसोआव थाखायो सानो जों बाट मेइन रिजोन आं होननो सानो नोंसोरखौ बेयावनो जों स्मल मिस्टेक्स खालामनानै गालाङो ना जोंनि केरियारखौ बेयावनो जों बरबाद खालामनाय जालांखायोखा जेनेबा मोनसे खोथा होनो सोरबा बेलेग जाखायो सोरबा बेरायबाबो मायाबाबो फरायनो माने एसेबाबो गोसो होथारो स' बेनोखि लाइक नोंसोर जिरायनायनि सिगां जेनेबा फरायनो गोसो थारसै आरो ना सानदोंखि लाइक आं फरायनोसै दानिफ्रायनो आरो गोसोआव लाथानो सानदोंबा बेस्ट आइडिया होनो नोंसोरखौ माने जेरै नोङो माने खालि लेखायाव कनसेन्ट्रेट जानो हानाय बिनि बारै आं होनो माने मोनसे साननाया मोनसेल' जानाय बेफोरनि बारै आं एसे खिथानो दायो लाइक नोंसोर सबसे फार्स्ट फरायनायनि सिगां मोनसे बयहाबोथ' मबाइल दंलाबायोना खोनासङो बयबो स' आं होनो सानोखि लाइक नोंसोरो दायो माने जेनेबाहाय नोंसोरो फरायनायनि सिगां मोनसे मिउजिक खोनासं जाय मिउजिकआव माने बिट गैया ड्रामनि बिट गैया माने जास्ट मिउजिकआ माने लाइक खोनासङो माने ओरैनाङि लाइक मिउजिक सिङाव हाबलांनो गोसो जायोना इदि टाइपनि मिउजिक खोनासं लाइक मटिभेशनेल मिउजिक खोनासं एबा इन्सपायार्ड मिउजिक खोनासं माने जायाव माने जेराव बिट सिट गैया पियान' टाइपनि मिउजिक दङ भायलिननि दङ बेफोरखौ खोनासंबा माने जेनेबाहाय कनसेन्ट्रेटआव मोनसे लाइनाव फैयो माने मिउजिकजोंबो जों फरायनो हायो You understand that? फरायनोबा ना मिउजिकआबो माने बिराद इम्परटेन्ट होयो जोंनि लाइफआव कनसेन्ट्रेट खालामनो माने ओंखायनो माने आं सासे लोगोनाव सोंदोंमोनहाय माने टपार मोनग्रा लोगो आरो बियो जेनेबा दायोहाय साइन्स फरायगासिनो इन्जिनियारिं फरायगासिनो दायो बे पान्जाबाव फरायगासिनो बेनिफ्राय आं सोंदोंमोन आरो नों मा खालामनानै नों एफाग्राब फरायनो हाखो होननानै सोंदोंमोन आरो बेयावनो बे आंखौ बे टिप्सखौ होदों आरो स' आं नोंसोरनो शेयार खालामनो सानो बे टिप्सखौ नोंसोर हामारगोन नायबाय था नोंसोर मिउजिकल' खोनासंगोर फार्स्टआव लाइक मिउजिक इन्सपायार्ड मिउजिक खोनासं मटिभेशनेल मिउजिक खोनासं माने जायजों माने एसे पियान' सिस्टेम थानाय आरो लाइक स्ल' मोसनाव आरो इम'सन टाइपनि मिउजिक खोनासं ना जेराव बिट सिट गैया बेफोरखौ खोनासं होमबासो कनसेन्ट्रेट खालामनो हागोन ट्राइ खालामनानै नाय साक्सेस जागोन आं बेखौ आं नोंसोरनो लाइक साक्सेस जाथारगोन आं नोंसोरनो खिथाखाबाय दानो स' प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो हायोबा लाइक खालामना गालां हायोबा कमेन्ट खालाम गाहायाव Have a nice day and chill. Jai Boro Harin Jai.